गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आं हामबाय होनदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंहा गोबां गिदिर रंजानाय सम। गाबोन अखा नायै 24 थारिख मोनाबिलियाव जोंनि जिसु ख्रीष्ट जोनोम जानाय सानखौ दिनै जों फालिनो मोनसिगोन। बेनिखायनो अल बुहुमनाङैनो जोंनि माखासे रायजो राजाफ्रा नैबे ख्रिस्टमासखौ नैबे जिसु जोनोम जानाय सानखौ जों बयबो फालिसिगोन। 24 थारिख मोनाबिलिनिफ्राय जोङो गोबां जानाय, बिदिनो रंजानाय, फिथा सिथाव, मोसानाय रंजानाय, न'खर न'खर हाबनानै जों बेफोरबायदि जोङो पालन खालामगोन। दा बिनि थाखायनो गोबां गासैबो जोंनि बे बुहुम नाङै जेसेबां माने जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय ख्रिस्टमासनि मुङै आङो हामलायथि जासिहरदों। जाहाथे जोङो बयबो बे बोसोराव 2024 मायथाइयाव जोङो आलो गोजोनै जोङो थाबोनानै जाहाथे जोंनि नैबे ख्रिस्टमासखौ फालिनानै 2024खौ जोङो पालन खालामनानै 2025 मायथाइयावबो जों जाहाथे बेखौ आरो लोगो मोनलायहैबावो, बेफोरबायदिखौ लानानै जोङो इसोरनाव जोङो आर'ज खालामनानै बोर बिनानै जोङो आवगायलांनि। आरो दिनै साननै सानथामनि उनावनो निउ इयार, गोदान बोसोर, बे गोदान बोसोरखौ जोङो पालन खालामनो मोनबावगोन। बिनिखायनो आङो एडभान्स निउ इयारनि मुङै आङो बयनोबो हामलायथि जासिदों। 2024 मायथाइयाव जों जेसेबांखि माने जोङो लामा हान्थिनाय, बबेबा जायगायाव थांनानै बबेबा मानसिजों जोङो सोंखारिना लायनाय माबा मोनसे जोङो भुल बुजा-बुजि खामानि मावनायखौ जोङो ज्राब गारनानै निमाहा लानानै जोङो गोदान लामा आरो गोदान लामायाव जोङो आगान होनो थाखाय 1 थारिख मोनाबिलिनि 12था समायनि जानानै बे समावनो दिनैनो आङो नोंसोरखौ बयनिसिमबो आं गोदान बोसोरनि मुङै आङो बयखौबो हामलायथि हरदों। आरो आंनि बे गासैबो बुहुमनाङै जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय आङो गासैखौबो गोदान बोसोर आरो ख्रिस्टमास बे मोननैखौ लानानै आंनि बे गुसुं बिबुंथिखौ आं बावनो फोजोबनाय जाबाय। गोजोनथोंसै।